내 바위서 산내서 아걸 가시 고쳐배와리 수봉 gwomayaoo 이दिन बिराद बुरजा मानसि नुनानै जों रंजादोंमोन माथो दाबो रायजो राजाफ्रा गोसो बायाखै दाबो दं नाथाय दिनै नुनानै ओरैबादि मोनसे साननाय फैखांदों जे बै खासि खथ्रायाव जानाय सुबुं गौमानिख्रुइबो डाबल रायजो राजाया दिनैहाय बाहाय बाहागो लाफैबाय बेनिफ्रायनो फोरमान होनो हायो सोरबा गोहोआ खुनु दिन लोरबां जायाखै जानायबो नङा रावबो लोरबां खालामनो हानाय नङा दा दिनैहाय बेवहाय दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बिबुंथि लाखिलांबाय एनडिएफबि प्रग्रेसिभनि आफादगिरि मानाव गेदेर गबिन्द बसुमतारी दङ गाहाय नेहाथारि सानजारां दङ आरो एनडिएफबि रन्जन दैमारि दैदेननाय ग्रुपनि गाहाय नेहाथारि अनजालु दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे People Joint Action Committee for Bodoland Movement ने Chief Convener जहाँ राकेश बर बिथाङा दङ आरो गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहाय दङ आङो बिथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय रायजोफोर बर' आन्दलन होननानै बुङोबा मोननै जायगायाव बेसेबां गोहोगोरा बेखौ नायनानैनो जखा सुनाय जायो बे मोनसे जाबाय क'क्राझार सोनाबहा दा क'क्राझारा बिजनिसिममोन दा क'क्राझारा मोननै जिल्ला गावबाय दा चिरां जाबाय चिरां आरो क'क्राझार मोननैबो गोहोगोरा जानांगौ जाहैबाय आरो जों सानजाहा उदालगुरिखौ नायो उदालगुरियाव बेसेबां गोहोगोरा आरो उदालगुरियाव गोहोगोराबाथाय सनितफ्रावबो गोहोगोरा जाबाय कारण आन्दलनफ्रा मोनफा मोनफा सेन्टारखौ लानानै जायोनो गेजेराव बाक्साया दिनै गोदान डिस्ट्रिक्ट जाबाय गोदो बाक्साया खावनैमोन नलबारि आरो बरपेटा एसे फिसा फिसा जायोमोन दा नाथाय बाक्साया हारसिङै मोनसे जिल्ला जानायनि उनाव उदालगुरि क'क्राझारनिख्रुइबो आरो गेदेरसिन ओनसोल बांसिन सुबुं अनजिमा थानाय आरो गोख्रोंसिन रायजो राजा थानाय मोनसे डिस्ट्रिक्ट जाबाय बाक्सायाबो दा दिनै उदालगुरिया जुदि गोख्रोंबा सानजाहा आन्दलना गोख्रों जाबाय आरो बर' सोमावसारनायनि जारिमिनाव रमान हांखोनिफ्राय लानानै दिनैसिम उदालगुरिया बर' सोमावसारनायाव मालाबाबो लोरबां जाबोआखै जेब्लायबो गोख्रों जाबोदों गोख्रोङैनो दं गोख्रोङै थाबोदों बे जिल्लानिफ्राय बिहुराम बर' जोनोम जादोंमोन बे जिल्लानिफ्रायनो जोंहा खरेनबो दङ बालिराम बर' दं दा नै रन्जन दैमारि गबिन्द बसुमतारी धीरेन बर' सोरबा थैनानै थांबाय सोरबा थांनानै दं सोरबा जोंजों गावस्रानानै थांबाय सोरबा जोंजों दं थेवबाबो रायखांनांगोन आरो बे दुलाराय बर' आइजो मोनसे आफाद होननाय मोनसे आफाद जे दंमोन बिनि गिबि गायसनगिरि गाहाय नेहाथारि खनिका दैमारियाबो बे उदालगुरि जिल्लानि दा बे दैदेननायाव बर' आन्दलनखौ दैदेननायाव बे ओनसोलनिफ्रायनो बिराद गिदिर गिदिर नेताफोर जोनोम जालांबाय गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर रायजोफोर आं मोनसे खोथा बुंबाय थायो आन्दलनकारिफोरनि आगाना गावनो गाव सिगांलांबाय थायोनो मालायखौ नेनानै बिसोर आगान सुरा आन्दलनकारिफोरनि आगानखौ उनसंनानैसो गुबुनफ्रा आगान सुरोनो आन्दलनकारिफ्रा थाबथायोबा गुबुनाबो थाबथायो ओंखायनो जोङो मालायनि आगानखौ नेनानै थानायनि बाथ्रा गैया जों आवगायलांनांगोन जिबनाव आं सासे मानसि हारसिङै मानसि हिसाबै नायोबा जिबनाव आं खेबब्रै खेबबा इलेक्सन जेनबाय गेलेनानै आरो इलेक्सन जेननायनि थाखाय आंखौ लाजिफोनाङो फेसबुकआव टुइटाराव वाट्सएपआव दा बेरेफुंजानि सिखारनानै मेगनखौनो खेवस्लाबनो मोना आङो फेसबुक नायो आङो बेनिफ्राय मा होनो बारे बारे इलेक्सन जेनबाय थानानैबो लाजेनो रोङालै बे गिदिर गिदिर खोथा बुंनो होननानै आंखौ बेसेबां लाजिफोनाङो आं सानो बेबादि मानसिफोरखौ आं इलेक्सनखौ गेलेदोंबा मोनसे संग्रामनि बाहागो हिसाबै गेलेबोदों
आं जेनदोंबा संग्रामि शक्तियानो जेननाय जादों आं देरहायोबा संग्रामि शक्तिया देरहानाय जागौमोन आरो संग्रामनि थाखायनो इलेक्सन देरहानाय जेननाय जालांदोंबालाय आं मानो लाजिनो आं लाजिया दिनैबो ओंखायनो आं लाजियाखै आं जेनाखैबो आं फासयाखैबो आङो दिनै आं हिसाबैनो दं नोंथांमोनजोंनो दं इउपिपिएलआ गुबुन मोनसे हान्जा नङा सोमावसारनायनि गेजेरनिफ्रायनो जोनोम जाबोदों नंगौ राजनितिखौ इउपिपिएलआ गेलेयो फैगौ बिटिसि इलेक्सनखौबो गेलेगोन दिनै आन्दलननि गेजेराव बिटिसि इलेक्सननि बाथ्रा बुङोबा राजखान्थि खालामनाय बायदि खोनायो नाथाय बाथ्रायाथ' नंगौ दिनै आंनाव सोंदों साংबादिकफ्रा नोंसोर मा खालामगोन बिटिसि इलेक्सनखौलाय दा बिटिसि इलेक्सनखौथ' जों गेलेगोन इउपिपिएलआथ' हारसिं गेलेनायनि बाथ्रा गैया नाथाय मोनसे खौसे थांखिनि गेजेरजों गेलेगोन दा मोनसे प्रश्न फैदों माथो हाग्रामाजों नोंसोरजों गोरोबलायनोसैनो गोरोबलायोबा मा मा सर्तआव गोरोबलायगोन नंगौना नङा आं एन्सार होदों बयनोबो नंगौ रायलायनाया खेबसे खेबनै जाबाय बिनिफ्राय बबे बबे सिटखौ सोर पार्टिनो हगारनो सोर पार्टिनो हगारा बेखौ लानानै रायलायनायनि दिन थारिख जानायनि गेजेरावनो माबा माबि घटना जालांबाय जोंनाव बर'नि गेजेराव गावस्रा गावस्रि गोदानै दा बेखौ लानानै रायलायनाय जाफिनाखै दिनैसिमबो जों खालि मोनसे बाथ्रायाव रायलायदोंमोन मा मोननै हान्जाजों सिट रानलायनानै गेलेनांगौ नाथाय बबे सिटखौ सोरनो हगारगोन बेखौ लानानै रायलायलायनाय जायाखै दाबो खैथा सिटखौ सोरनो हगारगोन खैथा सिटखौ सोरनो हगारा जों इउपिपिएलआ बुंदों समान मर्यादा होलायनानै इलेक्सनखौ गेलेनांगोन समान समान सिट रानलायनांगोन नोंसोरबो समान जोंबो समान 40थायाव खावसे खावसे होनबासो गोरोबलायनानै गेलेलायनो हागोन जानना बाथ्रा बे स्पष्ट खाबु सांबादिकफोरनोबो बुंदों बे उदालगुरियावबो इउपिपिएलआ सिट मोननांगोन बाक्सायावबो मोननांगोन ना ओमफ्राय चिराङावबो मोननांगोन क'क्राझारावबो मोननांगोन ना इउपिपिएलआ उदालगुरियाव मोनाबाबो जागोन नामा जानायथ' नङा नांथारगोन उदालगुरियावबो दा बिदिबा गोरोबलायनानै थांनो हागौ दा बेवहायनो बिराद माबा माबि खोथा ओंखारदों आंनो माबा रायजो सभानि माबा सिट जासिलाबायदों पेपाराव ओंखारदों इउजि ब्रह्मखौ रायजो सभायाव एमपि खालामसै नाङाथ' बुङाखै जोङो जिहेतु गोरोबलायनानैनो इलेक्सनखौ गेलेनो सानलायदोंबा नाङाखौ मालाय मानोथो बुंनो नाथाय जों बुंदों मा रायजो सभानि सिटखौ इउजि ब्रह्मनो नाम सुनानै जासिनो नाङा सोमावसारग्रा हान्जानोसो जासिनांगौ रायजो सभा सिटखौ सोमावसारग्रा हान्जानो हगारनाय जानोसै होननानै बुं आं बेखौसो बुंदों इउपिपिएल हान्जानि नामाव जासि आं जायोना जाया बे उननि बाथ्रा आं जायाबो जानोबो हागौ खारन आं दलनि आफादगिरि आरो मोनसे खोथा ओंखारदों इउपिपिएलआ बिपिएफआव सामिल जाजोबनांगौ होननानै सामिल जानायनिथ' बाथ्रा गैया सामिल जालायलायनाया मोनसे फोथायलायनायनि गेजेरजोंसो फैयो दा जोङो साननैसो ज' ज' थालायलायोबा साननैसो ज' ज' जालायलायोबा साननैसो बिसिना गंसे उन्दुलायोबा अनलायनायाबो फैया होनबा दा दिनैनि दिनाव जोंनि रायजो राजाफ्रा माखौ रासिन खुसि मोनगौमोन जुदि आं बादि प्रमद बर' बादि गबिन्द बसुमतारी बादि बे जायगायाव दान्दिसे गसंफैनानै हाग्रामा महिलारिया फंनै खोथा बुंलाङोबाबो दिनैनिफ्राय आंबो दंसै नोंसोरजों होननानै बिनिफ्राय साबसिन खुसि बिनिफ्राय रासिन खुसि रायजो राजाया हयथ' मोननाय नङामोन दिनै नाथाय बे जाथ'वाखै थिगैनो जों आसा खालामो आरो गोरोबलायनायखौ जोङो हेंथा होआखै सिट रानलायनानै गोरोबलायनानै गेलेनाया जाथों जों बेयाव दंगासिनो दं रायलायनाया खिन्थु दाबो जायाखै मोजाङै जों ओंखायनो बेखौ क्लियारिफिकेसन होबाय रायजोफोर जों उल्टां बाल्टां बुंलायनो नाङा आजिखालि आन्दलनाथ' सेंग्रा गोरलै गोरलैफ्रा सेंग्रा जोलैफ्रा माबा फेसबुकआवसो बांसिन खालामो आरो बै फेसबुकआव आन्दलन खालामग्राफ्रा सेंग्राफ्रा दिनै फैदोंना फैयाखैथाय नागिरबा मोनाखै आं जोंखौथ' मा होनो बे फेसबुकनि आन्दलनकारिफ्रालाय बे इउजि ब्रह्मआ गैलालै लोरबां जाबाय जाला बेजों जेबो जानाय नंला जोंनो दायथ' लानांसिगोन दा बे मानसिखौ नागिरबायबाबो नुवा आङो मानसिखौ बिसोर बे खाथियावबो फैया
आरो बेनिफ्राय गाबोन मा बुंलायगोन बेनिफ्राय फेसबुक नायनोसैलाय आं मा लेक्सार होदों बेखौ नायनोसै खोनासंसै थांखायो आरो बेवहाय फ्र लेक्सार होनोसैलाय बे माने इउजि ब्रह्मआ गादि लबि माबा लबि गबिन्द बसुमतारीमोनखौ एसे बुंनो गिदबो दाबो बारा बुङा प्रमदखौबो गियोमोन खिन्थु प्रमदखौ एसे बुंग्रा जाबाय दाना आंखौथ' गिया बुङो मानो गिया बेनावथ' हाथियार गैयाना बेखौ गिनांगौ गैया दा आंबो सानदोंमोन बिसोरजों बुंजायोना बांसिन बुंनो ओंखारसो जाबाय आङो मोजांसो बुंनाया हाग्रामा महिलारिजों दाखालि 15 आगस्टआव लोगो हमदां मानसिफ्रा बुंबाय खनसे लोगो हमनानै आं बुंदों 5 मिनिटसो रायज्लायनानै खौसेया जानांगौ रायज्लायनाया जानांसिगौ नोङो गोख्रै खालामदो पलिसिखौ बेबो देलि दे होनदों बाहाय जोबदों आंलाय सानदोंमोन मा दावगालांसिगौमोन मोनायाव मा जाबाय इउजि ब्रह्मआ हाग्रामा महिलारिनिफ्राय खौथि थाखा लानानै थांबायनो सिगाङावथ' थिगसे रागा जोंबाय आङो मानो बिदि बदनाम होनांगौ बेनिफ्राय अखानायै फुङाव थान्दा महरजों साननानै खुसिबो जाफिनदां जिबनावथ' माहाजोन जानो हाफेराखसै बे बदनामजोंनो दसे माहाजोन जानायनि एसे आनन्दखौ लानोसै आं गोसो सिङाव साननानै आरोखि रायजोफोर बेफोरजों खोथा गैया समा सफैबाय दिनै एनडिएफबिनिफ्राय मोनसे ग्रुपआ गावस्रालांदों होननानै आंनाव साংবাদিকफ्रा सोङो मा बुंबावनांगौ जाखोब्रा माबा बुंबा दाय जायो माबा बुंबा बाखिबा रागा जोङोलाय सोंलाबाय थायो आङो मानसिफोरनाव बे धीरेन बर' बिथांखौ आं गोबाव सम लोगो मोनबोबाय जों डाबल पि खालामोमोन एनडिएफबिआ सिजफायार खालामखांनायनि उनाव बिथाङानो क'क्राझाराव गिदिंलाबायनानै जोंखौबो लिंहैदों फैदो ज' मावनोसै बर' जाथिया जोंनो सिगाङाव फैहां जादोंबाबो बिथांनि लिंहैनायावनो जों फैदों दा बिदिनो जोङो ज' खामानि मावगासिनो दं नाथाय दा बिथाङा गैया जों फैबाय बिथाङा गैया दा बेनिफ्राय माबा माबि बुंलाबायदों दा बिरादनो ससियेल मिडियाफ्राव साफा सानै बिराद माबालायनो 3 मासनाव सुथि आनसलायनो माबा आनसलायनो भारत सरकारा बुंदों बिथां गबिन्द बसुमतारीमोन प्रमद बर'मोननि थिनहरनायाव गोबां खेब आङो भारताव दिल्लीयाव थांनानै सोरबा हम सेक्रेटारिजों रायज्लायखांबाय फंसे बाथ्राया स्पष्ट रायजोफोर जै दिन सुक्तिया जागोन ओइ दिन एनडिएफबिनि गासैबो ग्रुपआ ज' फैनानै सुक्तियाव सहि होआगौ माने भारत सरकारा रावजोंबो आलादा सुक्ति खालामा स्पष्ट खोथा आरो बिदिनो थुख्रा मोननै मोनथामसो हानजा गावस्रालांबावनांगौबा एनडिएफबिआ आरो गिनायबो नंलिया जोबनायाव नाथांख्रियाव सिलाया थुनानै बेयाव सहिमबा होदो होआबा मुस्किल दं होननानैसो सिगैगोन जोबनायाव द्राफ्टखौ गावसोरसो बानायगोन जोंबो हानाय नङा दा रावहाबो लाब जानाय नङा जिहेतु एसे थान्दा महरजोंनो सानलायलायनानै जों बिथांमोनखौबो लोगो मोनफिनलायनायखौ लुबैयो गावस्राखौ जों लुबैया आरो राजनितियावबो दाबो आंखौ बदनाम होयो बे इउजि ब्रह्मआ एसे खेंख्रा मानसिया नुनायावसो सादा सिदा गोसोआ खेंख्रानो होननानै बिराद रायलायो आंखौ जानोबो हागौ मा थिग दं मानसिनि गोसोखौथ' रावखौबो हमनो हाया नङा होमबा सोर सिदा सोर खेंख्रा खिन्थु खोथाया जाहैबाय आं मा थांखि लादों बिसोर आंनि गोसोआ जेखि साना थांखिया मा थांखिया जोंना जाबाय मा जुदि समान सेट रानलायलायनानै खौसे गेलेलांनायनि थाखाय बिपिएफआबो राजि जायोबा हाग्रामायाबो राजि जायोबा इउपिपिएलआबो राजि आरो नबसरनिया होननाय राजनैतिक दलखौ जों जागायजेननायावनो एखेबारे सेस खालामनो हायो जों ज' आंहा स्पष्ट बाथ्रा सोमावसारनाया जेननाय गैया रायजोफोर अरुणा रय होननाय सासे बिराद गिदिर लिरगिरि समाज सिबियारि भारतनि सासे सानसुमै सासे हिनजाव जों उपेन ब्रह्मनि बान्था होदोंमोन गुवाहाटियाव फैनानै बे लेक्सार होदों आन्दलना माला जोबो जेब्ला आन्दलनकारिफ्रा गोसो बायो आरो जेब्ला आन्दलनकारिफ्रा गोसो बाया अब्ला बे आन्दलनखौ लावथिजों सिलाइजों जेसेबांखि बुख्रेबनो नाजाया मानो बे आन्दलना जाफुंगोन
दिनै जों गोसो बायनो मोननाय नङा इतिहासाव जाय आन्दलनकारिया जीवन दान होनानैबो बाया मोजोमा गिया फासया सिगांलांनायनि थाखाय थिरांथा लानानै जाय जाथिया जाय समाजा आवगायबोयो बेबायदि आन्दलनखौ दुनियानि खुनु शक्तिया फोजोबनो हाफेराखै हानायबो नङा आरो बे थांखिखौ लानानैसो आवगायलांनांगोन दा बावला आं सानो जों जुदि मोजाङै सानैखौ आवगायलाङोबा भारत सरकारा बे 5 बोसोरनि गेजेराव हयतोबा बेसेबां सम लाबावो बे आलादा बाथ्रा किन्तु मोनसे डिसिसन लानो गोनां जागोन नाथाय राजनीति हान्जा गावनायखौ भारत सरकारा जेबो साना बे आन्दलनखौ दुर्बल खालामा नाथाय आन्दलनकारि संगठननि गेजेरावनो लेथेर फेथेर जायोबा बे आन्दलनखौ लोरबां खालामगोन दिनै आं इउजे ब्रह्मआ सासे हारसिं मानसिसो आं जुदि सोरनिबा आन्दलननि हेंथा खामानि मावदोंबा आंखौ एक्सपेल खालामा आउट खालामा आं हारसिं जेबो खालामनो हाया आंखौ लानानै गिनांगौबो गैया बिदिनो सोरबा आराम गैयारि हारसिं मानसिसो बेखौ होखार बेखौ साजा हो बे जेबो खालामनो हाया आं जुदि हेंथा मावदोंबा नाथाय संगठनफ्रा आफादफ्रा आफादैनो थुब्ला गावोबा सोमावसारनाया दुर्बल जायो दा बे बिथिंखौ नोजोर होनानै बयबो आवगायबोनांगोन दिनै भारतआ गोदान रायजो जागासिनो दं मोनसेबो जायाखै गाबोन समफोर मा जागोन दिनै बे आसामनि नेताफ्रा मा बुंदों आसामनि नेताफ्रा आन्दलना बिदि जाबाय थायोबा माबोरै कन्ट्रल खालामगोन रायजो जाब्लाबो बाराद्राय खथि जानाय नंला नामा होनहांग्रा जादों आसामनि माखासे मानसिफ्रा गुबुन हारिफ्राबो बिनि गेजेराव जों दिनैहाय जेरैबायदि गोहो बोलोखौ लानानै आवगायलांदों जों सानो आं सानो रायजो राजाफ्राबो साननांगोन फोथायनाय लानांगोन जि लामाजों जों थाबायगासिनो दं रावबो भुल लामाजों थाबायाखै जोङो थिग लामाजों थाबायगासिनो दङ आंबो भुल लामा थाबायाखै गोविन्दआबो भुल लामाजों थाबायाखै प्रमद बर'आबो भुल लामाजों थाबायाखै लरेन्सआबो थाबायाखै राकेश बर'आबो थाबायाखै अनजालु मोनाबो थाबायाखै रावबो गोरोन्थि लामाजों थाबायाखै आरो रावबो फासयफिननो होननानैबो आगान सुराखै बयबो दावगालांनायनि थाखाय जोङो थियारि जानानै फैगासिनो दं आं बे बाथ्राखौनो बुंनानै बयनोबो बिगियानारि साबायखर हरनायजों लोगोसे फैगौ समनि गासिबो दावहाखौ जों ज'यै नांलांनांगौ जायखिजाया दावहा बे इलेक्सन दावहायानो जाथों एबा बड'लेण्डनि दावहायानो जाथों बेखौनो आङो मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ आं बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों